all the things you've been taught, you've been told. Don't blink, don't run, don't turn left or turn right or look straight at the sun. My mind's going in circles, I'm trying to fight it. Getting these voices inside to stay quiet. Gone to the place where all this began. Just start again. Oh, you won't see the light until the dawn breaks. No, till it's all said and done, you won't know what it takes. Gotta make a wrong turn and turn around. Gotta fall fast to pick yourself up off the ground. Until you get lost, you'll never be found. And you can't start again until you break down. Before you go to sleep, keep on, I shine. You'll surely get burned if you reach out and touch. My mind is a battle, I'm trying to hide it. Getting these voices inside to stay quiet. On to the place where all this began. Just start again. Won't see the light until the dawn breaks. No, till it's all said and done. Wait. Form up on me. Ay, la sesivo arbo. Oh la la, import bili. Otong gan. Pasti nung nasi nung dah. Village nang share berlang. Gue bikin ni meru, sih nunggu. Umat, kayak apa lagi? Enemies ahead. Wait. Ayo, sabri gue mencet bodoh, kenapa lagi lah? Kota mencet nih. Kota mencet sabri bodoh, orang itu boleh. Tinggal lagi. Sampai puran. Ini nih. Anda isirgo video, angkau nih. I got supplies. Ini lari kau ini so. Clear ini. Hai, bungsu. Ile binu isirna. Man, termondong kayak. Man termondong. Woi, ini cowoknya ini.
बिराद बिखा क्लाब क्लाब मोन्दों इसोर जायो बेरेटाफोरखौ जमा हाबलां ओरैनोबा न'सोर मोनसेखौ न'नि ए आयु tor मारिना होबाय बाला बमा गारदों र' वाव सरप्राइज बिसोरनो गोजा केम्पारफोरा सासे किल मोनदोंना हाबनाय आयै ल'ल गासिबो थैजोबसिगौमोन बेयावलाय गोजौआनो गैया माथो ओमफ्राय मारै बारखोखो बायगालाय सलायनायालाय राजु अमाजों होगोनां दा इखो गियोल' था माबाया गियो आरो गैयाफोरनाव दै लुहैदोब्रा गैला आरामनो नों थांबा नोंबो थांबा आंना गैला खालामना हे मानो थांबावनाय र' स्मक गारना ला आं गारगोन गैला नालाय आंना लाइफानो गैला नैबेयोलै स्मक जानाय खाथिनिया मोनसेल' हरदों नुदोंना निशान होलाय नों अबे आंजों थागोन नेटानो कुइट जाला मा कसम गड प्रमिसबो ओइलाय बेयावनो दं र' नेट गारबाय अमियो आंना हरलाय हेलिं हरलाय हरै हेलिं हरलाय नेट कुइट जायाखैलै साइस फैबाय इसना फैलाय फैखादो साइस नेट गारजायालै न'आव गारगौमोन आं बावथाबो गियो आं मिनिनोसैलै आं गेलेनायखौ नायनानै नोंखौ नायखायाबालाय आं बारा हौवानिखौ नाय आंखौ मिनिनोसै नाहरजोबखादों गेला गाइस बिसोरना गावनायसो गाजा नांदोंमोनलां दा फुंनिसो लेंना लाबोनाया गोहोमबो गैयामोनब्रा जों साथामल'सोमोन ओमफ्राय रेन्डम मालाय माथो जाखोब्रा गारि फैबायलै नोंसोर सानै नोंसोर साब्रै बागि गोजौ मावदो जाम्बासलै गावदो आया आयौ गावजागोन दे नोंबो पिकआप साथामबो जों थांनांला गारलाना होबायसोलै इसोर Watch out! होजाबायलै आंथ' मेगन मोसेबथारबायलै खर'खौ ओरै खालामना दोन उन्दुना था बुरबक फैबाय वा मानिबायलां हेडफोनालै बडि शटसो दोंरा इना माबा Watch out!
मिसिन गान अन्थाइ हाला नों सानै लोगो दं बिथिं हायो दे थांबाय Watch out! ले रिल'ड गस मोननाय नङा डाउन जा दं ओइथि सासेङाव Watch हाखर नांगौ out! सासेङाव ओइ इखो बाद होदो दंफां दं नों सल'बार अन्थाइ थांसै सिङाव ओरै थां केन्टिनार जायो लेफ्टजों नोङो थांनांगौलैनो फैबाय खाथियाव राइटजों फैबाय राइटजों गोजौआवनो थालै नोङो बिथिंल'सो गारलामा गारला खम लानाङामोनलै नो गैला लास्ट ब्रकेन वालाव रोमो